मालाय गावसोर गोरोबलायदों उनाव मा जालाङो जालाङा बेफोरो गासिबो गावसोरनि बेयाव जोंहा जेबो समस्या गैया बुंफबजोब्बाय आयु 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 जेम्सनि हाबानो जेम्सनि हिनजावा बिदिनो आमुखा बिदिनो मा दरखार जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय नों आसरित नांदों खिन्थु गोसोआव खुलुमबाय लोगोफोर गोबाङा गोबां बखिबाय जेम्स ब्रादारनि हाबायाव गेमस्रिया फैगोना फैयाखै बे अखा हानाया गेमस्रिनि मोदै ओरैबायदि बखिबाय सोरबा सोरबि बखिबाय जेम्सनि हिनजावालायनो गुबुनजों हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय दा नंगौबो जानो हागौ आंथ' बुङाखै जे बियो हाबा जायाखै बियो हाबा जादों होननानै सोरबा सानगोन लोगो जानानै भिडिअ बानायबाय थादों जेम्सनि लोगो जानानै ना बिदि नङा अब्लाबो आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे जेम्सआ जुलि जाना थांनाया साननैयानो ना सानथामानो जाबाय दा बिखौ लानानै ओरैबायदि मानसिया बुखिदों माने मोजां फेमिलि दानो नागिरनायखौ माने हेंथा खालामना होयो नामा बैफोरबायदि मानसिया जाय मानसिया जे बुखिबाय दोङो जेम्सनि हिनजावा बैफोरबायदि जेम्सआ उमुक थुमुक बुङोमोन उमुक थुमुक हिनजावखौ मोनबाय ओरैबायदि लाजि फोनांदों माने ना हौवा हिनजावखौसो नांलायना खालामगोन माथो हौवा हिनजावनि गेजेरावसो माने बुदलाय बुसिखौ खालामगोन माथो बेफोरबायदि मानसियालाय न होमबा नों बेफोरबायदि मानसि आंखौ सिगाङाव मानो बुङाखैमोन नों आंजों जुलि जानाय सिगाङाव मानो खिथायाखैमोन जे नों हाबा जाखांनाय बैफोरबायदिसो हौवा हिनजाव एगेन्स्ट जालायनानै नांलाय खमलाय खालामनाय माबा माथो नोंथांमोनालाय बैफोरबायदि बुंनानै दा जेखियानो जादोंला गोबां मानसिया गाज्रि बुंबाय गोबां मानसिया मोजां बुंबाय दा सासे ब्रादारनि भिडिअखौ जों नायना लानोसै बिनि ब्रादारनि बुंनायखौ आं राइट्स मोनदों दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय गेमस्रिया फैदोंना फैयाखै हाबायाव मानि थाखाय फैयाखै नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनै जेबो बुंनो गोसो गैया नोंथांमोना नायग्रो भिडिअखौ ना फार्स्टआवनो नायग्रोना लाग्रोदो बिसोरलाय सोर सोर जों मिथिगौ बिथांनि मुङा जेम्स आरो बिथाङा एक्टर जों मिथिगौ किन्तु बाथ्राया बेसो दिनै बिथांनि हाबानि खोथाखौ लानानै हिनजावखौ लानानै माने एफा दावराव माने एफा दावराव मा जेम्सआ सोरनिबा खहा खालामदों नामा ना जेम्सआ सोरनिबा माबा मोनसे दाय मावदों नामा माने एफाबां दावराव हाबा जादों जानो हो गावबागाव गोसो थोदों गावबागाव लादों जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया दिनै जेम्सआ सोरबा हिनजावखौ लादों बेखौ लानाङामोन मानाङामोन जोंहा बुंनो जेबो मोन्थाय गैया गाव गोसो जादों गावसोर गोसो जालायदों गावसोरनि गोसोआ मिलायलायदों हाबा जादों बास जोब्बाय बेयाव बे सेन्देलनिफ्राय लानानै दख'नानिफ्राय लानानै गासैखौबो जे दावराव खालामनांगौ बेथ' खोथा नङाना सोरबा हिनजावा सोरजोंबा हाबा जाखानायनो बुरैनो सिख्लानो उन्दैनो मानो बेखौ बुंबाय थानो दरखार गैयाथ' मालाय गावसोर गोसो जालायदों जेरैहाय फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया बेबायदिनो मोनसेल' गोसोजोंथ' हाबा जानो हाया बा सासेल' मानसिजोंथ' हाबा जानो हाया दिनै बिसोरो सानैजों गोसो मिलायलायबाय हाबा जाबाय सोरजोंबा हाबा जानायानो होन मायानो होन बेयाव जोंहा बुंनांगौ गैया मा सोर नोंलाय सोर आंलाय सोर जे नायबाय था बिसोरनि न'खरा माबोरै जागोन उनावहाय होननानै बुंनो सोर जोंलाय मालाय गावसोर गोरोबलायदों उनाव मा जालाङो जालाङा बेफोरो गासिबो गावसोरनि बेयाव जोंहा जेबो समस्या गैया नांलायबाबो गावसोरनि नांलायाबाबो गावसोरनि मिथिलांबाबो गावसोरनि मिथिलाङाबाबो गावसोरनि बेवहाय बेखौ दावराव खालामबाय थानो जोंहा जेबो दरखार गैया बुंफबजोब्बाय आयु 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 जेम्सनि हाबानो जेम्सनि हिनजावा बिदिनो आमुखा बिदिनो मा दरखार बेबायदि बुं नङा होमबा गतिके आं खावलायदों हाबा जाबाय मोजां संसार मोनजालांथों बिसोरो संसार जानायाव नांलायबाबो दावराव दावसि जाब्लाबो जोंनियाव जेबो नांफैया मानोना बिसोरो जोंनि न'खराव फैनानै नांलायफैया नांलायबाबो गावसोर न'खराव नांलायगोन गावसोरनि गेजेरावनो जोबगोन जोंहा बेयाव हाबनांगौबो दरखार गैया मा जायो जाया बेफोर गासैबो बिसोरनि नाथाय दिनै संसारखौ बिसोरो दासो जाहांनो नागिरदों बेवहाय बिसोरनि बे संसार जानो नागिरनायाव मानसिफोरनि मेगना माने एसेबां गाज्रि बेखौसो आं मोनसे सिन्था खालामदों मालाय संसार जागोन जानो हो जोंहा जेबो खहा गैया नोंसोर जाहोनाङा जों जाहोनाङा
बेखायनो गावसोरनि संसार गावसोर जाथों आरो आं बेखौनो बुंनो इच्छा खालामगोन मैयानि दिनावसो बिसोरो रायजोनि गेजेराव समायखिरा लानानै हौवा हिनजाव जादों बिसोरनि संसारा अरायबो मोजां जालांथों मोजाङै बिसोर संसार मोनजालांथों आरो आफा इसोरा बिसोरनि बे गोथार जुलिनि गेजेरजों बिसोरनो जा बोर सारस्रिबाय रायजो राजानि बोर मोनबाय बे बोरा अरायबो बिसोरनाव थाबाय थाथों आं खावलायदों बयबो रायजो राजाखौ रावखौबो ट्रल खालामनो नाङा बुंनो नाङा खारन गावबागाव लाइफ नाथाय जों जोंनि खहा खालामदोंबा जोंनि गाज्रि खालामदोंबा जोंनि समाजाव जुदि गाज्रि बारहावाखौ लाबोदोंबा जों बुंनांगोन नाथाय जेम्सनि हाबाया जोंनि बे समाजाव गाज्रि बारहावा लाबोआखै आरो जोङो जोंनि जेबो खहा खालामाखै बेखायनो बयबो रायजो राजाफोर बोर सारस्रि जाहाथे बिसोरनि संसार जानाया अरायबो मोजां जायो गड ब्लेस इउ आदा आरो बाजै अरायबो गोजोनै संसार मोनजाथों थेंक इउ सो माच आदा जेम्सनि हिनजाव गोदानखौसो नायगौमोन आं सोरबाफोर दङबा देखायलायदो नायनो लुगैथारदों नायनो जा एक्साइटेडमोन आं ओमफ्राय माथो आदा जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं मबाइलाव हाबा जाखानायसो आदा जेम्सनि हिनजावा माया होननानैहाय आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङना लोगोफोर माथो जाखो हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो जायजों मिलायनो हायाखै जायजों जानो हायाखै संसारखौ आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर माथो जाखो आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों खोनानानै आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिनजावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायै माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिनजावबाबो जे हाबा लादों बा रुजु रुमु संसार जालांगोन थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिनजाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिनजाव होननानै माथो बुंथिबाय थागासिनो आंहाथ' बुहुत मोजांसो मोन्दों मानो होनबा जेम्सआ सासे हाबा जाखानाय हिनजाव मालाय मा जानो बयहाबोथ' मा होनो लाइफ थायो नालाय डिभर्स जाखानायबाबो सोरबा हाबा जाखानाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला सोरबा बोरायजोंबाबोथ' हाबा जाखानांगोन मानो होनबा बयहाबो लाइफ दङ नालाय लोगोफोर नोंसोरलाय मा नांजायो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानायखौलाय आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों मानो होनबा आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बेखौनो खननै बुङो आङो बारे बुङो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार माने बुहुत खुसि मोन्दों आरो आं हाबा जाखानाय हिनजावखौ लादों हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना ओरैनोथ' बुहुत मोजां कंग्रेचुलेसन जेम्स हेपि मेरिड लाइफ बिराद मोजां मोन्दों आं ओमफ्राय बेखौनो आं बुंनो सानो माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय माने आं आसरित नांदों खिन्थु गोसोआव बिराद मोजां मोन्दों आरो आं जेम्सनि फारसे माने बुहुत मोजां आरो बेहा हाबा जाखानाय हिनजावखौ लानायखाय बुहुत मोजां मोन्दों आं बयहाबो लाइफ थायोना लोगोफोर सोरबा गाज्रिसो मोनलायसिगोनदां फेक माबा माबिसो बुंफ्लांनो लांबाय मा हौवाया CRPF ना मामोननो ओमफ्राय आमगुरि चिरां जिल्लानि ना मा होनदों हिनजावा ओमफ्राय एसे नुनाय बायदिबो मोनलायलांदों आं हिनजावखौबो हौवाखौबो मानो होनबा चिरां जिल्लानि नालाय आंबो बेखायनो नुनाय मोनदां बेखायनो थिग मालायनि लाइफनि बारै जेबो बुंनो नाङा मालायखौ न
बयहाबो स्टेप बाय स्टेप मोनलांजोबो न' थारमाने आंथ' बुहुत मानसिखौ नुबाय माने सानोमोन आं मानसिफोरखौ डिभर्स जानाय मा जानाय उमुक तुमुक होननानै बुहुत मानसिफ्रा रायलायो ओमफ्राय जाय मानसिफोर रायलायोना बे मानसिखौनो आङो नुलांजोब्बाय माने थांनानै थासान्दियाव माने नुलांजोब्बाय आरोना ओमफ्राय थिग बेबायदिनो नाय मानसिया दानो दं दानो गैया मानसिनि जिबना मानसि मोजाङा दिनैनो नै मा होनोमोनलाय दिनै थैनाया बे आबौ मा नाममोनलाय मा नाम मोनलाय जाव बसुमतारी मा नाम मोनलाय बावलायलांबाय सां बियो दिनै थैनानै थांबाय बेस्रा सोरगोआव आलो गोजोनै सोरगो रायजो मोनहैथोंसै ना लोगोफोर मानसिया जेब्ला गावहा थांनायनि सम जायो अब्लाथ' निस्सय रावबो मिथिया मालानि समाव मा जागोन ना लोगोफोर माने आं जोबोद मोजां मोनदों आरोना डिभर्स जाखानाय हिन्जावखौ हाबा लादों होननाय खोनानाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनखादों आदा जेम्सखौ आंलाय सानदोंमोन जि मोजां बाथ्रा बुंनायाव मालायफोरखौ गथ' उन्दै गथ' सेंग्रा गथ'साफोरखौ बिराद एडभाइस होयोमोन ना बियो होमबाथ' गावखौ नुनानै दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिन्जाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगोनलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिसो जासिगोन खोमा न' लोगोफोर माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा सोरबा बुहुत मानसिफ्रा माने बिदिनो डिभर्स जानाय मा जानाय होननानै बुहुत नेग्लेक्ट खालामजायो ना थगायजायो नेग्लेक्ट खालामजायो बिदि नङा डिभर्स जानाय होनबा मालाय मा जायजों मिलायाखै जायजों माने मिलायनानै थानो हायाखै डिभर्सआथ' एसे जानांखागोन न बोरैथो खेमसेल' जोनोम जिबनखौ लानानै लाइफखौ लानानै एथ'ग्राब सहायना थानो हायाना दानि जुगावहाय सहायनांगौखौ सहायगोन खिन्थु लिमिट बारोबाथ' सहायनो हायाना रावबो लोगोफोर ना मा होनो दे एनिवे माने आं जेबो बुङा जेबो नेगेटिभ साना जेम्सखौ माने खनसे कंग्रेचुलेसन बुंहरबावो आं हेपि मेरिड लाइफ ओरैनो गोसो जानानै लाइफसो फैदोंमोन आङो जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायनो लुबैनानै एक्साइटेड जानानैसो बुंफ्रांलांबाय माबा माबि खोथानो लोगोफोर दोनथ'नोसैहाय माबा बुंफ्रांनानै आंनि लाइफ फैनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा एखेबारे सरि हा लोगोफोर जिखुनु आङो आदा जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायगौ आरो बेल' अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बेयाव गोबां बाथ्रा ओंखारबाय नंगौ सोरबा पुर्निमा लायनो मैखोमनि हिन्जावनो नंगौ बेखौबो आङो साननैसो भाइराल भिडिअ नुदोंमोन भाइराल माने निउसनि चिफ मैखोमनि नामखौथ' लाला बिसोरो गारलायनाय जाबाय फैसाबो जादोंनो आरोना 40 लाख दा बे आंनि बुंनाय राव नङा दै बेयो गोबां निउसावनो गोसारनाय भाइराल रेकर्डआवनो गोसारनाय ना 40 लाख फैसा जानाया माने पुर्निमानो सोरबा बे पुर्निमा सिस्टारा बै माबानि बागै जेम्सनि बागै बुखिफैदों आरोना दा बेखौ लानानैनो जेम्स ब्रादाराबो बुंखाबाय दुखुजों फोरमायदों सोरबा 40 लाख जानाया आंनि हिन्जावनि बागै खेंख्रा खुंख्रा बाथ्रा बुंफैदों होननानै माने बुंफैखाबाय आरोना जानांगौ जेम्स ब्रादारा बेखौ दांना होफिनगोन साननैसो थानानै आङो बेखौ मोनथिनाय मोन्दों एसे मानो होनब्ला सोरनिबा लाइफआव जे ओरैबायदि बुखिनो मानसिया ओंखारफैयो जानला मानला आरोना जेबो बुजिया बियो माने हौवा हिन्जावनि गेजेराव सोरबा मोजां मोनबाय सोरबा गाज्रि मोनबाय बेखौ जेबो नाय बिसोरो बुंनो मोनबानो जाबाय माने जाय मानसिया गाज्रि मोजां मावदो खामानि मावदो बेखौ बिसोरो जेबो नाया माने बिसोरनो बुंनो मोनबानो जाबाय बुखिनो मोनबानो जाबाय न बुखिनांगौ आरोना माने सोरांबाय आरो बुखिनांबाय सोरबा गाहाम गाज्रि खामानि मावदों मावाखै बिसोरो जेबो सानखाया बेफोरखौ खालि नांगौ बिसोरनाय एगेन्स्ट बुखिनाय नांलायनाय खमलायनाय न बर'जों बर' अरलायबासो माने बिराद मोजां मोनो आरोना बिसोरो बुजिबायना बर'जों बर' बुदलायबासो ओरैबायदि मोजां मोनो खोनादोंना खोनायाखै निउसाव जों बर' हारिखौ गुबुन हारिया मारै खालामदो खोनादोंना सासे सिंगारखौ मा खालामदों सैमा बायदि खालामदों आरोना ओरैबायदि माबा इनसाल्ट खालामदों
स्टेज प्रग्रामाव थांनायाव ओरैबायदि अपमान खालामना हरदों बर' हारिखौ जोङो बेफोरबायदि सिंगारखौ मालाबाबो नाङा अपमान बैफोरबायदि जुनारदो माबानाय बेफोरबायदि बुंदों आरोना ओरैबायदि अब्ला नोंथांमोना साननानै नाय बोरै लाजि फोनांदों जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ दा साननानै नाय बर'जों बर' नांलायबाय थाबालाय मा जागोन नोंसोरलाय हा बांद्रायसो जालांगोन माथो गुबुन हारिया मुगैनाया बेनिखायनो सोरनिबा लाइफआव मोजां खामानि मावदों बेखौ मेगन सानानै लाब गैया मावलांबाय थाथों गाज्रिखौ मावोबा मावथों मोजांखौ खामानिखौ मावोबा मावथों जाय मानसिया गाज्रि खामानि मावगोन बे सानसेबाबो मोनखागोन साजाखौ आरो जाय मानसिया मोजां खामानि मावगोन बे फिथाइखौ मोनजाखागोन बेनिखायनो सोरखौबा बुंनायनि सिगां गावनि मैलाखौ सुस्रांग्रो ना गावनि मैलाखौ सुस्रांग्रो आंथ' दा पुर्निमाखौ बुङाखै पुर्निमाया बेफोरबायदि गाज्रि माबा गाज्रि होननानै मिडियायाव जाय मानसिया बुखिफैदों बिनि थाखायसो बेखौ बुंदों मानसिफोरा दा आं बुंनाय बाथ्रा नङा बियो पुर्निमाया उमुक साजा मोननांगौ माबानांगौ होननानै बेफोरथ' आं बुंनाय बाथ्रा नङा गोबां मानसियानो बुंखादों माबाखादों आरो गोबां मानसियानो मोनथिखादों जे सिगांनि जाथायखौ लानानै नोंखौ मानो बुखिदों जे 40 लाख जानाय माबानाय होननानै अब्ला निजायनि मैलाया निजायनियावनो दोङो गुबुननि मैलाखौ सुस्रांनो थांबाथ' जाया बैखिनिनो आरोना बेखिनिनोसै आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय माबाफोर गाज्रि बुंदोंबा माबाफोर गाज्रि बुंदोंब्ला आंखौ निमाहा खालामना होब्लानो जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला रं जादोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आरोना अब्ला दिनै भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायाखै बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे बाय